थफ्ला थफ्लि लानानै फैबाय नै देलाय। बिसिना साजायगासिनो दङ नै। दिनै सासे माने दाबसे जायगानिफ्राय दाबसे जायगायावहाय बेबायदि खारबोनाय जाहैबाय आरोखि न' गोदानावहाय। बेलाय नै न' गोदाना बेनो आरो बेयो जाहैबाय गामिनि बेवाइ जाहैबाय आरो। बेलाय नै थफ्ला थफ्लि लाबोना फैबाय आङो बेबायदि। बेलाय नै नायदो लोगोफोर, बेनि डिटेल्सफोरखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय। थफ्ला थफ्लि जि जोम बायदिसिना मानसि दुमसि। बेयो जाहैबाय सोरनि न'? सनजित भाइनि न' रसमेरि। बिथाङा नैबे सालबारि ओरै सोनाब दखाननि बालाजार दखाननि सोनाबहाजों खारबोबाय आरो थफ्ला थफ्लि लानानै फैबाय नै। देलाय। बिसिना साजायगासिनो दङ नै। खारबोबाय आरो दाबसे जायगानिफ्राय खारबोनानै नै बेवहाय सेटिं जाबाय आरो। बेलाय नै फोसाबगासिनो दं। बेलाय नै थफ्ला थफ्लि, थफ्ला थफ्लिखौ रोगाना होबाय आङो। आरो मथा मथि बेवाइखौलाय माथो एसेसो बेवाइफ्रालाय हेफाजाब होनांखागोन। ओमफ्राय नै ओरैहाय लाइनाव दं आरो। बेलाय नै खारबोनायखौ नायग्राफोर बिसोरो। बेलाय नै बिजावजालिफ्रा नायगासिनो दङ नै मालाय बिजावजालि खारबोनायखौ। बेलाय नै न'आवबो हाबाय दा मालाय। बेलाय नै नै मा दं मा गैया, ड्रेसिं ग्लास दङ नै, नै थफ्ला थफ्लि दं नै। मा ओंख्रिमोन बेवाइ? मा ओंख्रिमोन? ए बिबारमोन। नै ओरैहाय बाबो ए गोरलैफ्रा खमलायदों, नै बाग्रालायदों देनजारखा। नै ओरैहाय नै गोदान न'आव खारबोनायनि खोथा नालाय फांखाबो बानायगासिनो दं सासे मिस्ट्रिया। बेलाय नै बेलाय फांखा बानायगासिनो दं। उफाय गैया, फिटिं खालामनांगौ। दे दुगै हरजाया। नै गित ख्रिस्टियान नालाय माने गित बाइबेलबो दंखायोब्लानो लाबोजोबखाबाय गासैखौबो टटेलि, फांखायै फुंखायै मेचिनै मायै गानग्रा जोमग्रायै। लाइनि पाकघरा बेलाय न' गोदान। नैबे न' गोदानावहाय खारबोनाय जाहैबाय आरोखि बेवाइया, गामिनि बेवाइ आरो। बेलाय नै अपेनिं, दिनैहाय अपेनिं खालामगोन आरो। बेलाय गासैबो उन्दुग्रा माग्रा फालें थालें बायदिसिना लानानै फैजोब्बाय आरोखि आङो। बेलाय नै फालें थालें जि जोम थफ्ला थफ्लि लाइ लथर पाकघराव दोनग्रा गासैखौबो लाना फैजोब्बाय। नै पाकघरनि बुस्थुफ्रा गासैबो रेडि होसै। ओरैहाय बे जाहैबाय किटसेन, ओंखामसालि न'।